दिनै जोंनि उदालगुरि जिल्लानि आबाद बिफाननि जि अफिस बेहाय आबादारि मोनसे मेला कृषि मेला बाहाय दिनैनिफ्राय जागायजेननानै गाबोनसिम जागोन। थारैनो गोबां मानसिफोर गोबां आबादारिफोरा बाहाय लोब लोब दोलै नोगोरै बाहाय बाहागो लानायखौ नुनो मोनदों दिनै बेखेवनाय हाबाफारि आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव आं थानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि डिस्ट्रिक्ट अफिसार बिथांमोना खोब मोजां भाबै बेखौ अर्गानाइज खालामदों। फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव जाहाथे आबादनि बिबाङा मोजां जायो आरो जोङो थारैनो थांनाय 2 आरो 3 बोसोरसोनिफ्राय उदालगुरिया माइ आबाद खालामनायाव 1 नाम्बार गासै आसामनि गेजेरावनो मोनसे मोजां प्रडाक्शन खालामनो हानाय बे मोनसे जोङो मोननो हादों। दिनै जोंनि उदालगुरि जिल्लाया मा होनना बुङो पेडि प्रक्रिपमेन्ट जि सेन्टारफोर बे सेन्टाराव गोबां माने माइनि बेबस्था खालामनाय बेखौ जोङो दिनै मोननो हादों आरो बिनि बादैबो गोबां जोंनि ओनसोलाव बेबायदि आबाद खालामनाय जों नुनो मोनदों। दिनै बे मेलायाव गोबां आइजोफोरा फैदों। माइनि आबादल' नङा, दिनै अमा साइन्टिफिकेलि माबायदि खेथि खालामनो हायो, बोरमा माबायदि साइन्टिफिकेलि खेथि खालामनो हायो, ना माबायदि साइन्टिफिकेलि खेथि खालामनो हायो। दा जोंनि आइजोफोरा सेल्फ हेल्प ग्रुप एपिसि बिसोरो फैनानै दिनै बेलासिनिफ्राय आरो गाबोनबो मोनसे ट्रेनिंनि बेबस्था खालामदों। गतिके आङो गोजोननाय मोनदों आरो जोंनि बिटिसिनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननाय नैबे सरकारा जोंनि कृषि बा जोंनि आबाद बिफानखौ जे गोसो होदों बिनि थाखाय आं बिथांनिसिम साबायखर आरो धन्यबाद जासियो। बेबायदि खामानिया गोबां जिल्लायाव जाबाय थादों। दिनै उदालगुरि जिल्लानि कृषि माने एग्रिकालसार डिपार्टमेन्टनि गेजेरजों नैबे मेलाया जादों। गतिके मेलानि गेजेरजों मोनसे जोंनियाव अर्गानाइज मोनसे बारहावा जे खेथि खालामनानै जानो हानायनि मोनसे बारहावा आरो मा खेथि खालामबा जोङो थांनानै थानायनि राहा खालामनो हायो बिनि जि सावरायनाय बे सावरायनाया बाहाय जागोन। थैंक इउ। हा दिनैनि हाबाफारिनि अनगायैबो गुबुन मोनसे हाबाफारि जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दि दा बे भैरबकुन्द समस्टिनि थानाय जे दंफां गायदोंमोन जिनिस बुकआव खालामनाय बे वर्ल्ड रेकर्ड खालामदोंमोन दंफां फुलि सावबाय बिनि सायाव सोरबा दुथांफोरा नैबे समाव माने गोरान जानानै थानाय सोरबा दुथांफोरा नैबे गोरान जानानै थानाय समाव जोंनि दंफां गायनाय जि दिनै माने इनभाइरमेन्टआ इमबेलेन्स जादों। जोंनि नेचारा दिनै इनबेलेन्स जादों। दिनै नेचारेलि इनबेलेन्स जानायफोरखौ बेलेन्सआव लाबोनो थाखाय सरकारा गोबां दंफां गायनाय बेबायदि हाबाफारि लादों आरो बे हाबाफारि लानायनि गेजेरजों जोंहा भैरबकुन्दआव जोङो गोबां दंफां गायनानै बे दंफांफोरा दिनै मोनसे थांनायनि बेबस्था गोथां जानानै थाबाय। प्राय 85% दंफाङा गोथां जानानै दङ। खिन्थु नैबे समाव दंफांनि बिलाइफोरा सिरिजोबनानै गोरान जानानै थानाय बायदि दंफां गैयि बायदि नुयो। माने जेरावखि थाया माने दायो दंफांनि बिलाइ सिरिनायनि सम। बे समाव गोबाङा माने दंफां गैया होननानै जेबो गैया होननानै बै जायगायाव थानाय जि गोरान बिलाइफोर बे गोरानखौ सोरबा दुथांफोरा सावनानै होदों। आं बेखौ जों सरकारनि जानानै जोङो बिथांमोनखौ सोंखारियो आरो जाय बिथांमोना मावदों बिथांमोनखौ जोङो प्रशासनिक भाबै जोङो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्ट जोंनि एसपिखौ जोङो बिथांमोनखौ नायगिरनो थाखाय जों बिथोन होदों जाहाथे बेबायदि गाज्रि खामानिखौ जाहाथे रावबो बानाया। खारन बिफां लाइफां गैयाब्ला बियो जोंनि थाखायल' नङा सारा सुबुं माहारिनि थाखायनो बियो बिपदजनक आरो बेहाय जेसेबां बिफां लाइफां थागोन
हा खुरखानाय दैबाना जानाय बिनिफ्राय जोङो प्रटेक्सन मोनगोन दा बे खामानिखौ जुदि सोरबाया दुथांफोरा मावदोंबा बियो आनफर्चुनेट आरो बिथांमोनखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारियो सार आरो मोनसे दा सानि फरेस्ट डिपार्टमेन्टआ बन्द जाना दङ अन्थाइ बालि दिखांनाय खेत्रआव दा नाथायब्ला हरनि समावहाय गोबां सुबुङानो जाम्पार बायदि जेसिबि लागायनानै सा बन जानाया बियो जोंहा NGT होनना बुङो नेशनेल ग्रीन ट्रिब्युनेल बिथांमोना मोनसे बाय सार्भे खालामबाय थादों माखासे जिनिसफोरा इलिगेल जानायनि थाखाय बे जिनिसखौ बन्द खालामना होनाय जादों आरो सोरबाया जुदि हराव बेबायदि लांखुमानाय बायदिसिना खालामनाय हाबाफारि जादोंबा जों बेखौ थारैनो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जों खावलायगोन आरो जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो बेखौ बिथोन होगोन जाहाथे बेबायदि मोनदोंबा जोंनो प्रुफ हो